दिनैनि कन्टेन्टआव आं थांनाय 6 जुन खालि प्रतिदिन संबादाव नुजालांनाय एबा प्रतिदिन संबादाव भाइरेल जानाय मोनसे प्रतिदिन संबादनि खौरांखौ लानानै भाइरेल जानाय मोनसे खौरांखौ लानानै आं बाव सावरायनो नाजानाय जादों। बे प्रतिदिन संबादाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बावहाय थानाय एमसिएलएफ्रा आथिखालाव जेबो पावार गैला, बिथांमोना जौगालुनायनि जेबो खामानिखौ मावनो हानाय नंला। मोनब्रै जिल्लानि गासै खामानिफ्रा मोनब्रै जिल्लानि डिसिफ्रानो गोरा गाहाय जाजोबसिगोन आरो बिटिआरनि गोहोआ डिसिनि आखायावसो थांसिगोन होननानै सावरायनायखौ जों नुनो मोनदों। बे प्रतिदिन संबाद रादाबाव मोनब्रै जिल्लानि डिसिआनो बिटिसिनि अल इन अल थामहिनबा गोरा गाहाय होननानै बुंनाय जादों। नाथाय बे खोथाखौ लानानै जोंनि मानसिफ्रा खोब दावराव दावसि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थांनाय 4 जुनाव नटिफिकेसनाव अर्डार महरै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो दैथायहरनाय जादोंमोन। बावहाय माखासे खोथाफोरखौ बावहाय लिरनाय जादोंमोन। बावहाय मोजाङै जों अर्डार नटिफिकेसनखौ फरायब्लानो जों गासै खोथाखौ मोजाङैनो मोनथिनो हायो। बावहाय बुंनाय जादों मा बिटिसिनि सासन खुंथाया आथिखालनि इउपिपिएल सरकारा 6 दान थांनायनि इयुनाव इउपिपिएल सरकारनि गोहो बोलो थामहिनबा बिटिसिनि सरकारनि गोहो बोलोआ जामख्ल'लांदों होननानै बुंदों आरो मोनब्रै जिल्ला जेरैहाय बाक्सा, चिरां, उदालगुरि, क'क्राझार बे मोनब्रै जिल्लानि डिसिफ्रासो गासै बिटिसिनि जौगालुनायनि खामानिफोरखौ मावसिगोन आरो बिथांमोननि जोहैसो गासिबो स्किमफ्रा मावफुंजागोन होननानै बुंनाय जादों। बे बिथिङाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा एमसिएलएफ्रा जेबो मोन्थाय थानाय नङा होननानै प्रतिदिन संबादाव रायखांनाय जादों। नाथाय बे खोथाया नंखाय। बिटिसि एबा बिटिआरनि गोहोआ खमायाखै। मानोना बे बिटिआरनि दफा बादियै जाबादि गोहो मोनदों बेफोरो गोहोफ्रा आथिखालाव इमप्लिमेन्टेसन जाबोगासिनो दङ आरो बिटिसिनि गोहोआबो जामख'वाखै। मानो जामख'वाखै होननानै बुङोब्ला बिटिआर एकर्डनि दफा बादियै डिसिफ्रा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सिङाव फैबाय होनना बयबो मिथिखादों। नाथाय मोनसे सोंलुआ जाहैबाय बिटिसि आरो बिटिआरनि सिङाव फैबाय जेब्ला माबोरै डिसि आरो बिटिसिनि मनिटरिं आरो अर्डारजों खामानि मावो। दिनै मोनसे सार्कुलार एबा नटिफिकेसन ओंखारनायाव गोबाङानो बुंनो हमदों बिटिसिखौ डिसिआसो सालायसिगोन होनना। नाथाय साबैसेया बे नटिफिकेसनखौ मोजाङैनो फरायदों? गाहायाव होनाय नटिफिकेसन एबा अर्डार बिलाइयाव लिरनाय बै लाइनखौ बिथांमोना मोजाङै फरायाखै जानो हागौ। लिरनाय बादिब्ला बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि डिसिफ्रा बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायनानै माखासे जौगालु खामानिखौ फारिलाइ लिस्ट खालामनानै स्टेटनिफ्राय फान्ड लाबोनो हागोन आरो बैफोर खामानिखौ डिसि आरो बिटिसिआ जथायै नायबिजिरगोन एबा मावफुंनो हागोन। आसाम सरकारनिफ्राय फान्ड लाबोनाया बेहाय बिटिसिनि थाखाय बाजेटनिफ्राय बाहायजानाय नङा। सिगां समाव आसाम सरकारनिफ्राय जेसेबां फान्ड डिसिनि थाखाय एबा डिसिनि हेफाजाबै फैयोमोन बेफोर गासैखौ फान्डफोरखौ डिसिआ गावनो गोसोबादि बाहायनो हायोमोन। नाथाय दिनै बे गोहोखौ नाथाय गाहायाव होनाय नटिफिकेसन अर्डार बिलाइयाव लिरनाय बै लाइनफोरखौ बिथांमोना मोजाङै फरायाखै जानो हागौ, जायनि थाखाय बेबादि बुजिनायाव रोखा जानो हायाखै। लिरनाय बादिब्ला बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि डिसिफ्रा बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायनानै माखासे जौगालु खामानिफोरखौ फारिलाइ खालामनानै स्टेटनिफ्राय फान्ड लाबोनो हागोन आरो बैफोर खामानिखौ डिसि आरो बिटिसिआ जथायै नायबिजिरनो हागोन एबा मावफुंनोबो हागोन। आसाम सरकारनिफ्राय फान्ड लाबोनाया बेहाय बिटिसिनि थाखाय बाजेटनि बिटिसिनि थाखानाय बाजेटनिफ्राय बाहायजानाय नङा। सिगां समाव आसाम सरकारनिफ्राय जेसेबां फान्ड डिसिनि
थाखै एबा डिसिनि हेफाजाबै बेफोर गासैखौबो डिसिया गावनि गोसो बादिनो बाहायनो हायोमोन। नाथाय दिनै बे अर्डारनिफ्राय बे खामानिया बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो जासिगोन। थामहिनबा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायनानैसो बेफोर खामानिखौ मावनो हागोन एबा मावफुंनाय जागोन। दानिया बुंदो बे मोजां जागोन ना स्टेसननि जोहै सालायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि खोथाजोंसो सोलिनांगौ जायो। बावहाय डिसिया बिटिसिनि बयनिख्रुइबो गोहोआव देरसिन लावसिन आरो मोनब्रै जिल्लानि डिसिफोरानो सालायगोन होननाय खोथाया नंखाय। बावहाय जों गोसो बायनो नाङा। अर्डार नटिफिकेसनखौ नोंथांमोना मोजाङै फराय, होमब्लानो गासै खोथाखौ बुजिना लानो हागोन। नंखाय खोथाखौ लानानै जों गावजों गाव एफाबां ससियेल मिडियायाव दावहा जानाया गोनांथि गैया। मानोना जोङो गुनि गियाननि साननो हनो गोरों गोरा जोंनि बर'फ्राबो दंसै। दा बे इंराजियाव लिरनाय गासै सोदोबखौ मोजाङै फारि फारि नायबिजिरना नायबानो गासै खोथाफोरखौ सिरिबाङै बुजिनो हागोन होननानै आं सानो। बे साबजेक्टखौ लानानै जोङो दावराव दावसि जाबाय थानायनि गोनांथि गैया। जों जाथि दानायनि बा जौगानायनि खामानिफोरखौ मावनोसो जों बयबो खौसे जानानै नाजानांगोन। नङाब्ला जों जौगानायनि फारसे दावगालांनो हानाय नङा। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।